जुदि नों बादा होबाबो मोननांगौल' मोनखागोन, बादा होआब्लाबो नों मोनखागोन। तो मोनद' हारिया एसटी डिमान्ड खालामनायनि सायाव जोंनि दानि बिटिसि गभर्नमेन्टनि हाग्रा बिफाननि बा फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम मानव गेदेर पानिराम ब्रह्म सार बिथाङा मा फोरमायदों नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों फुल आपडेट होनो नागिरदों। स' नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां। बिनायनि अधिकाराथ' बयहाबो दङ। बे गतिके मोननांगौ अधिकार हिसाबै बिसोर बिदों। दा एसटी मोननांगौ मोनैया बेथ' नियमनि खोथा जाहैबाय। जुदि नों बादा होबाबो मोननांगौल' मोनखागोन, बादा होआब्लाबो नों मोनखागोन। बे गतिके आङो बेखौ बारा माने कन्ट्रभार्सियाव लांनो नागिराखै। एसटी बिग्राफ्रा बिदों हिसाबै बिगोन माने बे हिसाबै जोंहा बहाय माबा मोनसे माने कन्ट्रभार्सियेल खोथा रायलायनांगौनि खोथा गैया। बेखिनि खोथा। जिहेतु बिनायनि अधिकाराथ' बयहाबो दङ। बे गतिके मोननांगौ अधिकार हिसाबै बिसोर बिदों। दा एसटी मोननांगौ मोनैया बेथ' नियमनि खोथा जाहैबाय। जुदि नों बादा होबाबो मोननांगौल' मोनखागोन, बादा होआब्लाबो नों मोनखागोन। बे गतिके आङो बेखौ बारा माने कन्ट्रभार्सियाव लांनो नागिराखै। एसटी बिग्राफ्रा बिदों हिसाबै बिगोन माने बे हिसाबै जोंहा बहाय माबा मोनसे माने कन्ट्रभार्सियेल खोथा रायलायनांगौनि खोथा गैया। बेखिनि खोथा। थारैनो नोंथांमोना बुजि मोनबाय बे ससे भिडिअ क्लिपखौ नायनानै। स' दानि जोंनि बिटिसि गभर्नमेन्टनि गोदान इएम जाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि हाग्रा बिफाननि इएम। स' बिथाङा खौरां बिजोंनि गेजेराव जाय मोनद' हारिया एसटी डिमान्ड खालामबाय थादों बिनि सायाव फिननायखौ बिथाङा क्लियारलि होनो हायासै। स' बे मोनसे जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेराव बा जोंनि एसटी जाय शेड्युल ट्राइबफोर बैसोरनि गेजेराव मोनसे गेदेर कुइसन जानो हागौ बा सोंथिया मोनसे जाखांनो हागौ। थ' बिथांमोना थांनाय इलेक्सन समाव जितु बिपिएफखौ पावाराव लाबोनो थाखाय जाय मोनद' हारिनो एसटी होगोन आरो हानि पाट्टा बायदिसिना होगोन खालामनानै होगोन, दा बेफोरबायदि प्रतिश्रुति बिथांमोना मोनसे समाय लाबोनाय दङ। दा बैखौ मावफुंना होनांगौनि थाखाय बिस्रा बाथ्रा दङ। बेखायनो बिथांमोना बे बाथ्राखौ क्लियारलि बुंनो हायाखै बा बैसोरनो एसटी होयोब्ला थ' जोंनि बर'फोर बा बर' रायजो राजाजों लोगोसे थाखानाय एसटीफ्रा बा 14था जाय एसटी थाखानाय शेड्युल ट्राइबफोर बिसोरनि थाखाय गोबां खहा जानो हागौ होननानै बिथांमोना बे बाथ्राखौ क्लियारलि फोरमायनो हायाखै जाहैदों आरो। दा जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव बे कुइसन जानो हागौ आरो। दा बेनोसै थ' पावाराव लाबोनो थाखाय बिथांमोना गोबां खोथा होबोदोंमोन नालाय बै जाय मोनद' हारिया एसटी डिमान्ड खालामदोंमोन आदिबासि, कच, राजबंसि, बे मरान, मटाक आरो आहम बिसोरथ' जोंनि बिटिसि ओनसोलाव इसेबां गैया। थेवब्लाबो जाय टि ट्राइबफोर बिसोर गोबां दङ आरो कच, राजबंसिफ्राबो हाबनानै दङ जोंनि बिटिसि ओनसोलाव गोबाङानो। थ' बे मोननै जाय हारिफ्रा जोंनि बिटिसियाव गोबां साग्लोबनानै दं आरो बैसोरखौ मेनलि बिथांमोना खोथा होबोनाय हिसाबै दा बे बाथ्राखौ बैसोरनि एगेन्स्टआव बुंनो हाया। दा बेफोरबायदि मोनसे कुइसन जानो हागौ आरो जोंनि थाखानाय जाय शेड्युल ट्राइब जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेराव बा जोंनि बिटिसि ओनसोलनि जे ट्राइबेल एसटी हारिनि गेजेराव। दा बे मोनसे कुइसन आरो। थ' नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो आरो मा बुजिनो मोनखो बिनि सायाव नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो।